समनि सिगां बे मेथाइखौ खोनाहैनांगौबा फैगौ 2022 मायथाइयाव 23 मायथाइयाव नोंथांमोना खोनागोन। आङो बेखौ सिगाङाव रोजाबग्रोनो आखायाव लादों, बिनि उनाव गांगा थफाखौ रोजाबगोन। लांना खोनाबाय दा नोंथांमोना? जायखिजाया आदा साउन्डमेना साउन्डखौ एसे मोजां मिलायना होबानो जाबाय। आंनि मोजां गाज्रि जानाय नोंथांमोननि आखायावनो। सोरनिबा जिउ जारिमिनजों गोरोबदोंब्ला आं सिगाङावनो निमाहा बिबाय, मानो होनोबा बेयो मोनसे उदांस्रि बिग्रायारि हान्जाफोरनि मेथाइयाव गोलैदों।